आसाम जोलुर हानजानि थाखाय बेरगावआव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि सायख'बादा खुंदों। उदालगुरि जिल्लानि बेरगावनि सिङाव थानाय खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आरो खाग्राबारि मिनि स्टेडियामाव आसाम जोलुर हानजानि मिरु जनेलनि बिथोन बायदियै 10 जनेलनि सिङाव थानाय मोन' जिल्लाफोरनिफ्राय 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसा आरो 15 बोसोर बैसो सिंनि हौवासा जोलुर गेलेगिरि सायख'ना बादा खुंनाय जायो। फैगौ समफोराव ओनसोल आरो जिल्लाफोरनिफ्राय साफा गोख्रों गेलेगिरि सोरजिनो आरो आसाम रायजोनि जानानै हारिमायारि थाखोआव जोलुर गेलेनो हानायनि थांखिजों खुंनाय बे सायख'बादानि गेजेरजों सायख'जानाय उन्दै गेलेगिरिफोरा आसाम रायजोनि जानानै हारिमायारि थाखोआव गेलेनायनि खाबु मोननो हागोन होननानै बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। जोङो दाखालि मिटिं जनानै प्लेयारफोरखौ सिलेक्सन खालामनानै जिथुनाखि सेन्ट्रेल जनेल जि जाहा सिलेक्सन जागोन आसाम टीमनि थाखाय बेवहाय जों फाथायनो बायदि थिरांथा लादों आरो बेबायदिनो दिनै बेखौ जों खुंफुंनो लादों आरो नोंथांमोना मिथिगौ दि जों दिनै नैबे जि ग्राउन्ड दङ बेवहाय आन्डार 13 गार्लसनि जोङो प्लेयारफोरखौ सायख'गोन आरो जाहा बै जिथुनाखि खाग्राबारि जनता हाइ स्कुल ग्राउन्डआव बेवहाय जोङो आन्डार 15 बयसनि जोङो प्लेयारफोरखौ सिलेक्सन खालामनानै जोङो बेखौ आसामाव फाथायगोन। दायो गासै आसामावबो बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों खिन्थु जोङो 10 जना जों गिबिसिन जोङो बेखौ लाबाय आरो बे जिथु सिलेक्सन प्रसेस बेखौ उइथिन आगष्टनि भितराव बेखौ फोजोबथारनांगोन बिदि मोनसे जोंनियाव गाइडलाइन फैदों आरो बेनिफ्राय आसा खालामदों जोङो जोंनिफ्राय बे जि 10 जन दङ जेरै 10 जनाव उदालगुरि, भेरगाव, मंगलदै बेनिफ्राय बिथिं तामुलपुर, बाक्सा, बिजनी, सालबारि आरो बेनिफ्राय मोनसे दङ नर्थ सालबारा जोङो बेनिफ्राय मोजां गेलेग्राफोरखौ जोङो हिन्जावसाफोरानो जा हौवासाफोरानो जा जोङो नागिरना मोनगोन होननानै आसा खालामदों आरो बिथांमोनानो सानसे जोंनि बे 10 जननि जि जाहा 8था डिस्ट्रिक्ट दङ 8था डिस्ट्रिक्टनिफ्राय बिसोरो मेन टीमाव सिलेक्ट जानानै आसाम जानानै सानसे समाव हयथ' इन्डियाबो गेलेहैनो हागोन बिदि मिजिंथिना लानानैनो बेबायदि टेलेन्ट शेयार्स हिसाबै जोङो आसाम फुटबलनि जे हाबाफारि बेखौनो जोङो दिनै बेवहाय मावफुंनो लादों आरो नोंथांमोना मिथिगौ आंजों लोगोसे दिनै जोंहा वमेन फुटबलनि जोंहा मेम्बारानो दङ बिथांमोना बिजनीनिफ्राय फैदों फंबाय नबिन आरो आंजों दङ टुर्नामेन्ट कमिटिनि मेम्बार मिलन दैमारि जोङो बेवहायनो दिनै आसाम फुटबलनि जानानैनो बेवहाय जों नुजाथिफैदों आरो बे खामानिखौ जोङो दिनै बेवहायनो मावफुंनो होननानै जोङो प्रग्रामखौ लानाय जादों एसेनोसै। औ गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि गेलेनायफोरनि सायाव एसे नोजोर होनानै खामानि मावनायनि थाखाय आरो जों गोजोननायखौ मोनसिनदों जिहेथु नैबे भेरगाव जिल्लानि सिङावहाय दिनैनि बे आन्डार 13 हिन्जावसाफोरनि गेलेनाय आरो आन्डार 15 हौवासाफोरनि गेलेनाय बेखौहाय बेवहाय लादों आरो लोगोसे बिनिफ्रायनो माखासे मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'गिरि बिथांमोना बेवहाय जोंनि गेजेराव फैदों। बेवहाय गासै मोन' जिल्लानिफ्राय बाहागो लादों गेलेगिरि बिथांमोना जेरै उदालगुरि, भेरगाव, तामुलपुर, बाक्सा, सालबारि, बिजनी बेखिनिनिफ्राय टिम फैदों। बेवहाय जोबोद जोंनि गेजेराव अफिसियेल सार बिथांमोना फैदों आरो आसाम फुटबल एस'सियेसननिफ्रायबो लोगो गाहाय नेहाथारि फैदों। जननि 10 जननि कनभेनर सार बिथांमोनाबो फैदों लोगोसे कच बिथांमोन फैदों रेफ्रि बिथांमोन फैदों आरो लोगोसे बेवहाय जाय बिथांमोनखौ दायथ' होदों गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'नो बिथांमोना जोंनि गेजेराव फैदों आरो दा बेवहाय सोलिगासिनो दङ जोबोद मोजां गेलेगिरिफोरा गेलेगासिनो दङ। आसा खालामदों नैबे दिनैनि सायख'नाय जि गेलेनाय हाबाफारि बेनि गेजेरजों गोबां जोंनि उथिफुनाय गेलेगिरि हिन्जावसाफोरनिफ्रायनो जा हौवासाफोरनिफ्रायनो जा मोजां सायख'जानानै गोजौआवहाय बिथांमोना स्टेट लेभेलाव सासे प्लेयार जाहैनो हाथों जों जाहैनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बिनिफ्राय जोङो इन्डियानि जानानै गेलेनो हाथों सारा बिश्वआव मिथिजानाय जाथों आरो बेजोंनो गावखौ गायसननो हानाय जाथों जोंहा बेवहाय मिजिं दङ आरो बेखौ जाफुंसारगोन होननानै। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय।
बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।